खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा एबा बाजेट सेसना मैया नैथि सानमोन मैयानि रांबावजा जथुम्मायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफारनि सायाव माखासे खोथा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफारनि सायाव नेमखान्थि बानायनानै मोनसे पर्टेलखौ दान मोनसे एबा दान मोननैनि गेजेरावनो फोसावनानै होगोन पर्टेलनि मुङा हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्ट सिस्टेम फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफारनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि सासे फोरोंगिरिया ट्रेन्सफार लानोब्ला खमावबो गंसे फरायसालियाव 10 बोसोर मावखानाय जानो नांगोन नाथाय माखासे रेहायबो होनाय जादों जुदि आइजो फोरोंगिरिया न'निफ्राय बबेबा गोजान गामि ओनसोलाव पस्टिंब्ला थांनाय फैनायाव रैखाथि मोनाखैब्ला आरो आइजो एबा हौवा फोरोंगिरिया जुदि बेरामाव गोग्लैदोंब्ला बिथांमोनहा 10 बोसोरनि सिगांनो ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनि अनगायैबो पर्टेलनि गेजेरजों बबे फरायसालियाव साबेसे फरायसाफोर दङ आरो साबेसे फोरोंगिरिनि गोनांथि दङ बेनि सायाव नोजोर होनानै फोरोंगिरिखौ ट्रेन्सफार खालामगोन बेनि अनगायैबो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ 31 जुलाइनि सिगांनो फोसावनाय जागोन बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला आरो महकुमाफोराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट फोसावनो थाखाय खामानिफोरा मोजाङैनो जागासिनो दं होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा हिजराफोरनि सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों हिजराफोरा दुखुथिया नखरनि हौवाफोरखौ आथोन सोलायहोनानै थामथि आथोन जायखौ हिजरा बुंनाय जायो बेनि महर होनानै गोबां खामानियाव बाहायोमोन बे जाथाया सोराङाव फैदों जेब्ला दुखुथिया नखरनि सासे सेंग्राया थामथि आथोनाव सोलायजाखांनायनि उनाव पानबाजार आइजो पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव बे जाथायनि सायाव ट्रेन्स एक्टिभिस्ट आरो उकिल स्वाति बिधान बरुवा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि माखासे हिजराफोरा दुखुथिया नखरनि सेंग्राफोरखौ साख्रि होगोन एबा खामानि होगोन होननानै दिल्ली फारसे लानानै थाङोमोन नाथाय साख्रि होआलासे अपारेशननि गेजेरजों दुखुथिया नखरनि लाइमोनफोरनि आथोनखौ थामथि आथोनाव सोलायनानै होयोमोन उनाव आसामसिम लाबोफिननानै बिबायारि खालामनायजों लोगोसे माखासे गाज्रि खामानिबो मावहोयोमोन बेफोर गासैबो गिख्रंथाव खामानिखौ गुबैयै दिल्लीनिफ्रायनो सामलायोमोन बे दायाव दा आसामनिफ्राय 7 हिजराफोरखौ पानबाजार पुलिसा हमबाय बेराफारसेथिं बेनि हेंथा गुवाहाटी हिजरा आफादा पानबाजार पुलिस थानानि लांगोनायाव सोमावसारदों बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय एनएलएफबि आफादनि सासे सुबुंनि जिउ खहा मुङा जिफ्रुस नार्जारी 30 बोसोर बैसोनि अदेबानि जोंखोल नार्जारी बिफानि मुङा दाउद नार्जारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि गराइबारि गामिनिमोन जाथायनि सायाव उदालगुरि पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लायाव एनएलएफबिफोरजों सोमोन्दो थानाय लिंकमेनफोरखौ माखासे साननिफ्रायनो हमनानै सोंनाय फिननाय लाबोगासिनो दंमोन आरो दासिम उदालगुरि जिल्लानिफ्राय 20निबो बांसिन लिंकमेनफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों हमजानाय एनएलएफबिनि लिंकमेनफोरनाव सोंनाय फिननाय लानानैनो माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय दिमाचां ओनसोलाव जिफ्रुस नार्जारीनि थाखोमानायखौ खौरां मोननानै हरनि 1 रिंगासो समाव जिल्ला एसपि आरो एडिशनेल एसपिनि दैदेननायाव 20सोनि मोनसे पुलिसनि हान्जाया अपारेशन खालामहैदोंमोन पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे अपारेशन खालामनाय समावनो मोनसे जायगानिफ्राय पुलिस हान्जानि सायाव फायारिं खालामहरदों बेयावनो पुलिसाबो गुलि गावहरफिननो गोनां जादों बे गावलायलायनायावनो जिफ्रुस नार्जारीनि जिउ खहा जादों बिथांनि गोथै देहाजों लोगोसे गंसे 9mm पिस्टल गर 15 गोथां गुलि गांसे डायरी 2 एटिएम कार्ड ड्राइभिं लाइसेन्स भटार कार्ड आरो माखासे डकुमेन्ट मोननाय जादों होननानै पुलिसा फोरमायथिदों आरो जिफ्रुस नार्जारीखौ उदालगुरि जिल्लानि एनएलएफबि आफादनि जिल्ला कामान्डारमोन होननानैबो पुलिसा मिथिहोदों गुबुन फारसेथिं खौराङाव मोननाय बायदिब्ला उदालगुरिनिफ्राय रौता थांनाय लामायाव गंसे पेट्रल पाम्प साखाथिनिफ्रायसो जिफ्रुस नार्जारीखौ पुलिसफोरा हमनो हादों आरो बिथांखौ हमनानै लांनानै आथिं आखाइ खर' बुख्रुब खालामनानैसो बुथारदों दासान्दि आसामाव मोनब्रै बियाबाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थि जाफिनगोन रोखा मोनब्रै बियाबफोरनि मादाव मरियानि बियाब माजुलि बियाब आरो बिटिआरनि सिङाव 2 तामुलपुर बियाब आरो 28 नं गसाइगाव बियाब उननि समाव मोनब्रै बियाबनि सोलायै 5 बियाबावबो बिसायख'थि जानो हागौ बेखौ दासिमबो रोखा बुंनो हाथ'वा उफ्रा बिसायख'थिया माब्ला खुंजागोन बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो थि अक्ट' लानाय जायाखै नाथाय माखासे सुबुंफोरखौ बिजाथि मोनजानो लुबैनायखौ नुनो मोननाय जादों
आरो बेनि थाखाय गावजों गावनि गेजेराव गोबां सावरायलायनायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो नब कुमार सरनियाजों दैदेनजानाय जिएसपि दोलोनिफ्राय बिटिआरनि सिङाव बिजाथि फसंनो लुबैनायखौबो फोरमायथिदों नब कुमार सरनिया बिथाङा। बिटिसिआव जथायै सोरखार दानाय बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि दोलोनिफ्राय तामुलपुर बियाबाव जिएसपिनि बिजाथि फसंनांगौ होननानै दाबि खालामदों। नङाब्ला जिएसपि हान्जाया उदाङै बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव बिजाथि फसंनानै बिसायख'थिखौ गेलेगोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिसिआव बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथायै सोरखार दादोंब्लाबो जिएसपिआ जेरैबायदि खाबु मोननो नांगौमोन, जेरै टाउन कमिटि आरो भिसिडिसिआव चेयारमेन आरो मेम्बार मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं तामुलपुर बियाबाव बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो मिरु इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि राफेल दैमारि बिथाङाबो इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनगोनखौ आसा खालामदों। बिथाङा टिकेट मोनोब्ला तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय देरहागोन आरो रोखा होननानैबो दाबि खालामदों बिथां राफेल दैमारिया। बिजेपि सोरखारा आसामाव 1 बोसोराव 1 लाख सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि खोथा होदोंमोन, नाथाय आसामाव 1 लाख लांदां पस्ट गैथ'वा। बेनि थाखाय आसाम सोरखारा गोदानै माखासे भेकेन्सि क्रियेट खालामनांगोन होननानै खनले फोरमायथिदोंमोन। बेबायदिनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो मैया रां बावजा जथुम्मायाव बे खोथाखौ बुंथिदोंमोन। नाथाय डक्टर रनज पेगुनि बे बुंनाय रावा नंखाय फोरमान जादों, मानोना आसामाव 1 लाखनिबो बांसिन लांदां जानानै थानाय भेकेन्सिफोर दङ आरो बेनि रिपर्टखौ आसाम सोरखारानो रां बावजा जथुम्मायाव रिटेन रिप्लाइ होदों। बे रिटेन रिप्लाइनि गेजेरजों आसामाव बबे बिफानाव बेसेबां लांदां भेकेन्सि दङ बेनि डाटाया रोखा जादों। रिटेन रिप्लाइनि बायदिब्ला आसामाव सोलोंथाइ बिफानाव 50,465, हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआव 20,248, सावस्रि बिफानाव 9,353 आरो माखासे, जेराव आसामाव गुबुन बिफानाव गासै 1,07,149 भेकेन्सि लांदां जानानै दङ आरो बेफोर भेकेन्सिफोरा थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो लांदां जानानै दङ। बेनि सायाव बेरेखा दोलो कंग्रेसनि एमएलए देबब्रत सैकिया बिथाङा बुंथिदों दि जेरावनाखि 2016 मायथाइनिफ्रायनो रायजोआव 1 लाखनिबो बांसिन भेकेन्सि लांदां जानानै दङ आरो रायजोआव गोबां बेखार लाइमोनफोर दङ। मानो बेखार लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनाखै होननानै गोख्रों रावजों बिजेपि सोरखारखौ सोंखारिदों। रायजोआव दासान्दि दायनिगिरिफोरखौ एनकाउन्टार खालामबाय थानाय जाथाया जागासिनो दङ। थांनाय दान मोननैनि गेजेराव फ्राय 12सो दायनिगिरिफोरा आसाम पुलिसनि एनकाउन्टार खालामनायजों जिउ खोमानो गोनां जादों। आसाम पुलिसनि नोजोराव दायनिगिरि जेरै मोसौ फालांगि खालामग्रा, ड्राग्स फालांगि खालामग्रा, सिखाव दाखायत, जिनाहारि खालामग्रा, मानसि बुथारग्रा आरो माखासे। नाथाय आसाम पुलिसनि बे एनकाउन्टार खालामबाय थानायनि हेंथायै गसंदों आसाम हिउमेन राइट्स कमिसना। थांनाय दान मोननैयाव अदेबानि जेब्लानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादों, बै समनिफ्राय दासिम 12सो दायनिगिरिफोरखौ एनकाउन्टार खालामनायनि सायाव थार जाथायनि रिपर्टखौ 17 आगस्तनि गेजेराव जमा होनो थाखाय आसाम हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बिथोन होदों आसाम हिउमेन राइट्स कमिसना। गुवाहाटी हाइकर्टनि सिनियर एडभकेट भास्कर देब कनवार बिथाङाबो आसाम पुलिसनि दासान्दि एनकाउन्टार खालामबाय थानायनि हेंथायै गसंथेदों। बिथाङा फोरमायथिदों दि क्रिमिनेल प्रसिडिउर क'डनि सेक्सन 46नि बायदिब्ला सासे दायनिगिरि जाय थैनायनि साजा एबा थैजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावजाखानाय, बेबायदि दायनिगिरिया जुदि खारखुमानो नाजायोब्लासो सासे पुलिसआ दुथांफोरखौ खारखुमानायनिफ्राय होबथानो थाखाय एबा हमनो थाखाय गासैबो गोहोखौ बाहायनो हायो, जेरै एनकाउन्टार खालामनाय। पुलिसनि नंखाय एनकाउन्टार आरो पुलिस थानायाव सुबुंनि सायाव इनाय खालामनायनि थाखाय पुलिसनि हेंथायैबो क्रिमिनेल प्रसिडिंग्स एन्ड डिसिप्लिनारि एक्शन लानायनिबो आयेनाव राहा दङ। आयेना जेब्लासिम सासे सुबुंखौ दायनिगिरि होननानै फोसावा अब्लासिम बे सुबुंखौ दायनिगिरि होननानै साजा होनो थाखाय रावहाबो गनायथि गैया। बेनि अनगायैबो दासान्दि रायजोआव सोलिबाय थादों दि पुलिसनि पिस्तल सेख'नानै दुथाङा खारनो नाजानायावनो दुथांनि सायाव एनकाउन्टार खालामनो गोनां जादों होननानै। बेनि सायाव बिथाङा बुंथिदों दि पुलिसफोरखौ ओरैबायदि फोरोंखानाय जायोदि जाहाथे दायनिगिरिखौ रैखाथिनि गेजेरजों हमनानै लाबोनो हायो। नाथाय सोरबा दुथाङा जुदि पुलिसनि पिस्तल सेख'नानै खारनो नाजादोंब्ला
बियो पुलिसनिसो दाय मानोना पुलिसा गावनि डिउटिखौ मोजाङै मावाखै जायनि थाखाय दुथाङा पुलिसनि पिस्तलखौ सेनो खाबु मोनदों। देहा फाहामसालियाव गिख्रंथाव अर नांनायजों सा 9 सुबुंनि जिउ खहा आरो 100निबो बांसिन बेरामिफोरजों लोगोसे देहा फाहामसालियाव थानाय माखासे सुबुंफोरा जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथाया इराकनि नासिरियानि क'भिड-19 हस्पिटाल आल हुसैनाव जादों। बे जाथायखौ अक्सिजेन टेंक बेफ्रुनायनि थाखायनो जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। देहा फाहामसालिनिनो सासे मावथिया फोरमायथिनाय बायदिब्ला देहा फाहामसालियाव थोजासे रैखाथि राहा गैया जेरै फायार एलार्म, अर खोमोरग्रा बायदि बायदिनि जेबो खाबु गैयामोन जायनि थाखाय बे गिख्रंथाव जाथाया जानो खाबु मोनदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला थांनाय एप्रिल दानावबो इराकनि राजथावनि बागदादनि क'भिड-19 हस्पिटालाव अर खामनायजों सा 82नि जिउ खहा जादोंमोन आरो 110नि बांसिन सुबुङा जोखोम जादोंमोन। बे जाथायखौ नोजोर होनानैनो आल हुसैन क'भिड-19 हस्पिटालावबो रैखाथिनि थाखाय अर खोमोरग्रा बायदिनि थाग-थियारि खालामनो थाखाय खावलायदोंमोन देहा फाहामसालिनि माखासे स्टाफफोरा। नाथाय रांनि आंखाल होनानै देहा फाहामसालिनि अथ'रिटिया गोसो होआखैमोन। इराकनि प्राइम मिनिस्टार मुस्ताफा आल कादिमी बिथाङा बे जाथायनि सायाव नासिरिया टाउन हेल्थ एन्ड सिभिल डिफेन्स मेनेजार आरो हस्पिटालनि मेनेजारफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनायजों लोगोसे एरेस्ट खालामनोबो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि इराक हादराव उदखारिफोर आरो सोरखारनि गेजेराव गोबां दावहा जाबाय थानाय आरो क'भिड-19नि गाग्लोबनायजों हादरा रांनि आंखाल नुजाथिदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। शेर बाहादुर देउबा नेपाली कंग्रेसनि दैदेनगिरि बिथांखौ नेपालनि गोदान प्राइम मिनिस्टार बानायनाय जाबाय। नेपालनि प्रेसिडेन्ट बिद्यादेबा भान्डारी बिथाङा 75 बोसोर बैसोनि कंग्रेसनि दैदेनगिरि शेर बाहादुर देउबानो मैया नेपालनि प्राइम मिनिस्टार बिबानखौ गथायबाय। बे थांखिखौ नेपालनि जौसिन बिजिरसालिया नेपालनि बारग' प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओलीखौ कन्स्टिटिउसननि माखासे प्रिन्सिपालखौ सिफायनायनि दायनिगिरि फोसावनायनि उनावनो लादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया जानो गोनां साख्रिनि रिक्रुटमेन्ट आरो हायर एडुकेसननि एन्ट्रेन्स एग्जामफोरनि थाखाय माखासे नेमखान्थि फोसावदों। बे नेमखान्थिया दिनैनिफ्राय एबा 14 जुलाइनिफ्राय बाहायजागोन। नेमखान्थिफोरा सेथियाव जायखिजाया साख्रिफोर एबा गोजौ सोलोंथाइनि थाखाय आनजादखौ क'भिड-19नि नेमखान्थिजों फालिनानै खुंनो हागोन। नैथियाव दङ मोनसे आनजाद हलाव 50% सिटिं केपासिटिजों आनजाद खुंनो हागोन नाथाय हलनि सिङाव सा 50नि बांसिन केन्डिडेट थानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो जायखिजाया सेन्टाराव मोनसे शिफ्टआव सा 200नि बांसिन केन्डिडेटफोरा आनजाद होनो हानाय नङा। थामथियाव दङ केन्डिडेटफोरा एडमिट कार्ड दिन्थिनानै मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनो हागोन। कार्फिउनि समबाबो ओंखारनो हागोन। टाउन ओनसोलाव गारिनि थाखाय होनाय अड इभेन फर्मुलायाबो केन्डिडेटफोरनि थाखाय बाहायजानाय नङा। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनो प्राइम मिनिस्टार मदिनि केबिनेटआव आरोबाव मोनसे गोदान बिबान होबावनाय जाबाय। सर्बानन्द सन'वाल बिथांनो बावैसो सिगां मिनिस्ट्रि अफ फर्स, शिपिं एन्ड वाटारवेजनि बिबान होनाय जादोंमोन। बेनि उनाव दा केबिनेट कमिटि अन पलिटिकेल एफेयार्सनिबो सासे सोद्रोमानि बिबानखौ होनाय जाबाय। बिथां सर्बानन्द सन'वालजों लोगोसे केबिनेट कमिटि अन पलिटिकेल एफेयार्सआव मिनिस्टार फर वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट स्मृति इरानी आरो इनभाइरनमेन्ट एन्ड लेबार मिनिस्टार भुपेन्द्र यादव बिथांखौबो सोद्रोमा महरै बिबान होनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।